Hello everyone, once again welcome back to my channel GB ब्लगाव नोंथांमोन बयखौबो बरायहरनाय थाबाय। दतमायाव पानिपुरि जाफैदों। स' लोगोफोर ब्लगखौ एन्जय खालामनानै नायदो लोगोफोर। दतमानि मोनसे सारियालि होननाय जायगायाव पानिपुरि मोनो। फुचका पानिपुरि कयना आहा जाफैबानो जाबाय। 10 टाकार कयटा पाई? 5टा ना? अच्छा दे रस पाई? कि रस बुलि कय? चिंग्लां खाबो ना? खाबो दतमा पानिपुरि Nada, escucha. बरिया गोथाव ना बहुत टेस्टी হয় কিমান দিন হৈছে ইয়াৰ দোকান খোলা দাদা দিছিলে আকৌ দাদাৰ এবসেন্টত তুমি আহিছে না দাদা আসি গেছে না गोथावथार माथो बानलु गोसा नोंथांमोना बयबो जाफैनो हागोन दतमायाव पानिपुरि जाफैनो हागोन गोजोननाय थाबाय लोगोफोर भिडिअखौ नायलांनायनि थाखाय गोजोन्थों थैंक यू फॉर वाचिंग माय वीडियो।